ख्रिस्टनियाव अनज्लायग्राफोर गिबिसिन सारावनो आरोबाव सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आरोबाव दिनैनि बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव नायगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव वेलकाम खालामनानै लानाय जाग्रोबाय। दा अनजाग्रा डियार भिउवार्स, आरोबाव नोंथांमोननिसिम बिथां सारमोननि कमेन्टखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे गोदान कमेन्ट भिडिअ दिनै आङो लानानै फैबावलायबाय। दा बेनिखायनो आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ आरोबाव नायलांबावगोन आरो नायखांनायनि उनाव मा मोनसे फिसा बाथ्राखौब्लाबो मिथिनो मोनगोन होननानै बा सोलोंनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं दिनै मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनजाग्राफोर, बिथां सार कमेन्टारा सोर आरो आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आं बे समाव शेयार खालामनि। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। थ' बिथांनि नामानो जाहैबाय सोरांसार बसुमतारी। टाइटेलखौ गुसुङै मोनदों, अब्लाबो आं बसुमतारी होननानै हमनानै लादों। सोरांसार बसुमतारी। अब्ला बिथांखौ बे समाव आङो स्पेशली दिनैनि बे कमेन्ट मेसेज भिडिअआव आं दिनै बिथांखौ वेलकाम खालामदों, बिथां सोरांसार बसुमतारीखौ। आरो आंनिफ्राय आंनि बे JNO इउटुब चेनेलनिफ्राय बिथांनिसिम थेंक इउ आंनो कमेन्ट हरनायनि थाखाय आरो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय बिथां सोरांसार बसुमतारीखौ इनायनो हामबाय होननाय थाबाय। अब्ला बे समाव बिथाङा आंनो मा कमेन्ट हरदों नोंथांमोननो आं गुसुङै शेयार खालामनि। बिथाङा आंनो गुसुं कमेन्ट लिरनानै हरदों आरो गावनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबोनो थाखाय रिक्वेस्ट खालामदों। बिथाङा लिरहरदों, जौ लोंग्राया इसोरखौ खुलुम जायोना जाया भिडिअ लाबो। खोनाबायना? बेल' खनसेबाव, जौ लोंग्राया इसोरखौ खुलुम जायोना खुलुम जाया, that means बेनि भिडिअ लाबोनो थाखाय आंखौ दिनै रिक्वेस्ट खालामदों। अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोना बिथां सोरांसार बसुमतारीनि कमेन्टखौ खुब रोखायै खोनाबाय होननानै मिजिंथिदों नायगिरि साफ्रोमनिसिमबो। अब्ला बियो इनायनो दिनै साननो गोनां ना मा होनो, दिनैनि बे मुगायाव स्पेशली आरोखि ना, जों ख्रिस्टियान मानसिफोरखौनो आं होनोसै, आं ख्रिस्टियान हिसाबै जोंनि गोबांथार ख्रिस्टियान मानसिफोर दिनै बेबायदिनो दिनै दङ ना। सोरबा सोरबा जौजों गफबनानै दङ, गोग्लैनानै दङ। ख्रिस्टियानब्लाबो इनायनो जौ लोङो। मोनफ्रोमबो प्रग्रामाव बिथांमोना बारग'आ, जौ लोङो, गोसोनि खालामो। दिनै बेफोरबायदिखौ नुनो मोनो आरोखि। दा बेफोरबायदिफ्रा जोंनि ख्रिस्टियानाव बा ख्रिस्टियान जिबनाव बा जोंनि ख्रिस्टियान न'खरफ्राव बा जोंनि ख्रिस्टियान मण्डलीफ्राव उदायगौना उदाया, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जोबनायाव बुजिगोन बा मिथिनो हागोन होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं बेखौनो मिजिंथिहरबावदों। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आं दिनै गिबियावनो बेखौनो बुंगोन जे बिथाङा आंनाव सोंहरदों नालाय, जौ लोंग्राया इसोरखौ खुलुमजायो ना खुलुमजाया होननानैहाय। दा आं बेखौनो बुंगोन आरोखि ना, जे जौ लोंग्राफ्राबो इसोरखौ खुलुमनो हायो। मिथिबायना? जौ लोंग्राफ्राबो इसोरखौ खुलुमनो हायो। मानोथो हाया जानो, ना मा होनो? There is no any problems इसोरखौ खुलुमनायाव जेनिबो हेंथा गैया, समस्या गैया ना। जों बयबो इसोरखौ खुलुमनो हायो। मा जौ लोंग्राल', सोरबा सिखाव, दाखु, पापि, पापजों बुंफबनाय मानसिफ्राबो इसोरखौ खुलुमनो हायो। आरो इसोरा साफ्रोमखौबो वेलकाम, गावनियाव जुदि मोजां गोसोजों फैयोब्ला, मोजां आखल आखुजों फैयोब्ला इसोरा जों बयखौबो अनो आरो नाजावो। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, नाथाय जोंनि ख्रिस्टियान जिबनाव बिराद स्ट्रिक्ट आरो बिराद मोनसे जिनिसफोरखौ, माखासे जाहोनफोरखौ मिथिनाया इनायनो गोनां। होमब्लाथ' जौ लोंब्लाबोथ' इसोरखौ खुलुमनो हायोबाथ' खुलुमजायो, बेजों सोलिनाय नङा जोंनि ख्रिस्टियान जिबनाव। खिन्थु आं बे बाथ्राखौ बुंखाबाय आरोखि। मानो जों इसोरखौ मानो थाखाय खुलुमो जोंथ' बयबो मिथिखागौ ना।
इसोरखौ जों सुबुं हारिया मानो गाबज्रियो, मानि थाखाय खुलुमो, जों बेखौबो गोथौयै मिथिनो नांगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना, जानला मोनला इसोरखौ खुलुमबाथ' जानाय नङा ना मा होनो? जानला मोनला इसोरखौ खुलुमबा बा इसोरखौ गाबज्रिब्लाथ' जानाय नङा। गासैनिबो जाहोन, रिजन दिनै थानो नांगोन। आरो इसोरा जों बादि जानला मोनला दिनै नङा। इसोरा आरोखि ना, जों जेरैबायदि सानो बेबायदिबो नङा जानांगौ। इसोरा थारैनो अनख', नाथाय बियो जानला मोनलानि इसोर नङा होननानै आं बुंगोन आरो आं सानो, आं फोथायो। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, जों मिथिनि जों इसोरखौ मानो खुलुमो। दिनै जों इसोरखौ खुलुमो, जों बयबो साफ्रोम बुहुमाव थानाय मानसिफ्रानो जों इसोरखौ गाबज्रियो बा खुलुमो, मा खालामनो? इसोरनिफ्राय बोर मोननो थाखाय जों दिनै इसोरखौ खुलुमो। जोंनि खामानिफ्राव, जोंनि रायजो जानायफ्राव आरोखि ना, जोंनि थांनानै थानायाव, जोंनि बिजनेसफ्राव, जोंनि गथ' गथायनि सायाव इसोरा बोर होथों होननानै जों मा खालामो? इसोरखौ खुलुमो। जानला मोनला जों इसोरखौ खुलुमा। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला दा जों इसोरखौ खुलुमो बोर मोननांगौनि थाखायब्ला, अब्ला दा बे इसोरखौ खुलुमनाया बा जों इसोरनिफ्राय बोर मोननांगौब्ला, जों बे इसोरखौ बिराद मा हामजा जानाय आखल आखुजों, हामजा जानाय गोथार गोसोफोरजों, बेफोरजोंसो जों दिनै खुलुमनो नांगौ आरोखि। जों इसोरखौ खुलुमनो हायो बयबो, नंगौ। नाथाय इसोरा माबादि खुलुमनायखौ दिनै हामजायो आरो नाजावो, जों बेखौ मिथिनो नांगोन आरोखि ना। आं दा नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा बुंबाय, मा एकदमबारे बिराद मोजां हामजा जानाय स्वभाब चरित्रफोरजों, आखलफोरजों, गियानफोरजों ना, ओमफ्राय एकदमबारे मोजां गोसोफोरजों जों दिनै इसोरखौ खुलुमनो नांगौ। अब्लासो जों इसोरनिफ्राय मा जोङो बोर मोनगोन, आरो इसोराबो अब्लासो जोंनि गाबज्रिनाय खुलुमनायाव बियो सेंगोन आरो गोजोनगोन। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बेनो आरोखि। नाथाय जानला मोनला खुलुमला जानाय नङा। जौ लोंनानै इसोरखौ खुलुमा जानाय नङा ना, जानला मोनला जानाय नङा। बेफोरबायदि जानला मोनलाजों आरोखि। अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बे बाथ्राखौनो दिनै नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय। अब्ला आं नोंथांमोनजों गोथार बाइबेलनिफ्राय मोननैसो बाइबेल सिरिफोर लानानै फैदों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जे जौ लोंनानै इसोरखौ खुलुमजायो ना खुलुमजाया, बेखौ आरोखि। दा ख्रिस्टानफोरनि बाइबेलाव बेबायदि बुंदों, रमनि 2 बालाबनि 1 सिरियाव, रमान्स चैप्टार 12 verse 1, बेवहाय बेबायदि बुंदों, बेनिखायनो अ बाहायफोर, आं नोंसोरखौ बानजायो इसोरनि गेदेर दयाजों नोंसोरनि मोदोमफोरखौ गोथां गोथार इसोरनो हामजानाय बुलि बादि होदो होननानै, बेनो नोंसोरनि सैथोयै इसोरखौ खुलुमनाय। जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव बेबायदि बाथ्राखौ बुंदों। बै इसोरनो मा होनदों? जोंनि मोदोमफोरखौ एकदमबारे हामजा जानाय, बै गोथार गोथां इसोरनो हामजा जानाय बुलि बादि होदो होननानै बुंदों। जों जेब्ला इसोरखौ खुलुमो, जों जेब्ला गावनि देहाफोरखौ इसोरनो गथायो, हामजा जानाय, बे जौ लोंनानै खुलुमबाथ' इसोरावहाय गोजोनो ना मा होनो? बाइबेलावथ' बिदिसो होनबाय, हामजा जानाय बुलि होदोनो जोंनि देहाफोरखौ, जोंनि मोदोमफोरखौ। बे जौ लोंनानै खुलुमब्लाथ' अफाय हामजा जानाय जाबावखो बेलाय? मानसियानो दिनै सुखु खाबावा जौ लोंनानै फैनायफोरखौ। होमब्ला इसोरखौ खुलुमब्ला जोङो मा बिराद मोजाङै, मोजां देहायै ना, लोङा जाया, इसोरनाव फिनफिननाय गोसोजों, हामजा जानाय गोसोजों, इसोरजों नाजावजानाय आखल आखु गियानफोरजों, बेबायदि बे गोथार गोथां इसोरखौ दिनै जों खुलुमनो नांगोन। मानोना इसोरा गोथारखाय। बियो एकदमबारे जानला मोनला फैब्ला बे जोंनि खुलुमनायखौ नाजावनाय नङा। आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोखि। थ' बेबायदिसो जों दिनै इसोरखौ खुलुमनो नांगोन। बाइबेलाव मा होननानै बुंदों? गोथां गोथार इसोरनो हामजानाय बुलि बादि होदो होननानै, बिसोरखौ नोंसोरनि मोदोमफोरखौ होनना बुंदों।
बे गोथां गोथार इसोरनो हामजा जानाय बुलि बायदि होदों होननानै बुंदों। तो बिदिब्लाथ' अब्ला हामजा जानाय बुलिब्लाथ' जौ लोंलाबायनानै इसोरखौ खुलुमबा एकदमबारे बे जानाय नंखाथारखाया आरोखि। आं दिनै बेखौनो बुंगोन। बिथां मा सोरांसार बसुमतारिनि कमेन्टनि गेजेरजों जों दिनै बेखौ सोलोंनो हाबाय आरोखि। दंसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना खुब गाहामथारैनो बुजिबाय, मिथिनो मोनबाय। गुसुङैब्लाबो आरो नोंथांमोननो जोबनायाव ना मोनसे बाइबेल सिरि आङो फरायनानै खोनासंहोबावनि आरो बेनि सिगां आरोखि ना बेनि सिगां जेब्ला जोङो इसोरखौ खुलुमो आङो बे मोनसे खोथाखौ बुंबावगोन बे भिडिअनि गेजेरजों our body must be holy when we worship God. जेब्ला जों इसोरखौ खुलुमगोन एबा खुलुमो जोंनि देहाफ्रा ओरैबायदि माने गोथार जाथारनो नांगोन। अब्लासो then only God will listen whatever we pray and whatever we ask, dear friends. अब्लासो इसोरा खोनासंगोन जोंनि बिनायफोरखौ। आरो जोबनायाव मोनसे बाइबेल सिरि फरायनाय खोनासंहोबावसै, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। बेखौ मोननो हागोन 1 Corinthians chapter 6 verse 10 आवहाय बेबायदि बुंदों, 1 Corinthians 6 सिरियाव। बिराद गुरुत्तर बाथ्रा दे, खोनासंबानो जाबाय। एबा खावग्राफोर, लुबैसुलाफोर एबा फेग्लुंग्राफोर एबा निन्दिग्राफोर एबा सेग्राफोर बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा। बाइबेला जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेला नै मा बुंदों आरो जोंखौ मा फोरोंदों खोनासंबावदो खनसेबाव। एबा खावग्राफोर, जाय मानसिफ्रा सिखाव खावग्राफोर, लुबैसुलाफोर, जाय मानसिफ्रा लुबैयो इनायनो गोबां बायदि बायदियाव लुबैसुलाफोर, एबा फेग्लुंग्राफोर, माजों फेयो मानसियालाय ना, फेग्लुंग्राफोर, जौजों फेग्लुंग्राफोर, गाज्रिजों फेग्लुंग्राफोर, ओमफ्राय मा निन्दिग्राफोर, जायफ्रा गुबुनखौ निन्दियो मोजां मोना, एबा सेग्राफोर, सेनानै जाग्राफोर, बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव नो चान्स, नो एलाउ। मा होनदों? बिसोरनि रावबो इसोरनि रायजोआव हाबनो मोनथारनाय नङा। They are not allowed in God's kingdom. बेबायदि मानसिफ्रा फेग्लुंग्रा, सेग्रा, निन्दिग्रा, सिखाव खावग्रा, लुबैसुला बेबायदि मानसिफ्रा थ' मा जाबावनांगौ दे बिदिब्ला? होमबा मा फेबाय थाबावनोसै दिनैनिफ्राय? जोंथ' फेनो हाला ओरैफोरबायदि आरोखि। बेनिखायनो आं दहाय एसे गिबियावनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय, जौ लोंनानै खुलुमनाया एकदमबारे इसोरा नाजावनाय नङा। आरो दिनै बाइबेला जोंनि फोरोंबावबाय इसोरनि रायजोआवबो हाबनो मोनथारनाय नङा फेग्लुंग्राफ्रा। थ' बेनिखायनो अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बे जौ लोंनायनि सोमोन्दै बाइबेलाव गोबांथार बाथ्राफोर दङ। दिनै बे भिडिअनि गेजेरजों मोननैसो बाइबेल सिरिल' नोंथांमोनजों आं दिनै शेयार खालामबाय। थ' आसा खालामो नोंथांमोना बे मोननैसो बाइबेल सिरिनि गेजेरजों आरो बे भिडिअनि गेजेरजों आरो बिथां कमेन्टार सोरांसार बसुमतारिनि कमेन्टनि गेजेरजों माबा मोनसे जायफ्रा दायो आंनि भिडिअखौ नायगासिनो दङ माबा मोनसे सोलोंबाय, मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आङो दिनै बेखौनो मिजिंथिहरबाय आरो आसा खालामो सोरबा जौ फेग्राफोर दङब्ला जौ फेनाय नंला होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै आं बेखौनो मिजिंथिहरबाय। थ' हामबायसै अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, उननि समफ्राव नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों आरोबाव लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, खुलुमबाय।